फ्लोरिंग जाबाय आरो दा फ्लोरिं नि जितुनाखि जोंनाव दा नर्मेल टाइल्सफोरा खम दामि बेनिसाय एसे बारा आरो बियो टाइल्सनि बिबार मोनगोन जेरै न'आव बा अबेबा रेस्टुरेन्टफोराव जुदि सोरबाफोर बिबार नांगौ बेबायदि खुलुमबाय बे समाव गासैखौबो बरायबाय दा सिला फोथार नेकाबालि रड बे खाथियाव मोनसे न' समायना न' बानायनो थाखाय जि मुवाफोरखौ नांगौ बे मुवानि थाखाय गोबां माल लाबोनाय दं गंब्रै ट्राक नैबेबायदि गोलाव गोलाव गंब्रै ट्राक बे ट्राकजों दिनै बे समाव गंसे एमबि एन्टारप्राइज बे दखानाव बे मालखौ बोख्लायनाय जादों दा बेनि सायाव नोंथांमोननो नैबे भिडिअखौ दिन्थिनो नागिरदों आरो बे समाव आं नोंथांमोननो बे रादाबखौ लाबोदों दा नोंथांमोननि गेजेराव आं गोबां नैबे जि डिजाइन खालामग्रा न'खौ समायना खालामग्रा बिनि सायाव नोंथांमोननो गिबिङै आं फोरमायगोन बिनि अनार बा मालिकजों दा बेबायदि गंब्रै ट्राक गोलाव गंब्रै ट्राकजों लाबोदों बिथाङा आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोबां एभेलेबल समायना न' लुनायनि थाखाय जि मुवाफोर नांगौ बेखौ नोंथांमोननो एभेलेबल खालामना फैदों इन्टेरियर डिजाइनार जि प्रडाक्ट मेटेरियेलफोर बेखौ बे समाव नोंथांमोननो बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो समायना न' गंसे लुनानै जाहाथे जोङो गावखौ न' सिङाव थानानै बा गावनि न'नि महरखौ मोजां खालामनो थाखाय सुबिदानि थाखाय सासे बे ओनसोलनि लाइमोन बिक्रम रामसियारि बिथाङा बे समाव बे सुबिदाखौ रायजो राजानि थाखाय खावलायदों आं दान्दिसे समाव बेनि गुबै बाथ्राफोरखौ गेबेङै फोरमायनो नागिरदों आरो बिनि सिगां थासारि बे जाबाय न'आव जोङो कालार फुनो जा कालारनि अनगायै बेखौबो नोंथाङा लगायना लानो हायो बेबायदि मेटेरियेल जा बेबायदि कालार थांनो रोङै दैयाबो जेबो खालामनो हायै माखासे मेटेरियेल दानि जुगाव गोबां ओंखारनायखौ नोंथांमोना नुदों दा नैबे समाव नोंथांमोननो आङो नैबेफोरनि दामा बोरै थांगोन आरो बेबायदि मा डिजाइन बानायना लानो हागोन आरो माबायदि बे न'नि महरखौ मा खालामनो गोसो जागोन बेबायदि गासिबो सुबिदाखौ नोंथांमोननो बेनि मालिक अनार होनो बिथांजों जों सावरायनि दा गंबैसे गारि माल लाबोदों दिनै गंब्रै कन्टेनार गंब्रै कन्टेनार बेबायदि गारिजों माल लाबोनाय बिदिनो माल बे मालखौ नोंथाङा माबायदियै फाननो नाजागोन दा बेयो हलसेलबो थांगोन आरो जों गावनो खामानिबो लायो इन्टेरियर माने नोंना सिलिंनिफ्राय लानानै जोंनाव दं PVC सिलिं फल सिलिं 2x2 सिलिं आरो वालनि जोंनाव UV मार्बल सिट दं बेनिफ्राय बिदिनो फ्लुटेड पेनेल बा बहुत रोखोमनि बुस्थु दं आरो जों गोजोननाय थाबाय दा बे समाव बिथांखौ बयबो सिनायखायो बिथाङा सासे बे ओनसोलनि समाज सिबियारि लोगोसे राजनितियावबो इन्टारेस्टेड आरो लोगोसे दा बिजनेसमेनाव बिथाङा बांसिन आरो गोदोनिफ्रायनो बिजनेसखौनो बांसिन बिथाङा गुरुत्त' होखायोमोन दा पार्मानेन्टलि बिजनेसखौ बिथाङा मानो होनो फाउन्डेसन खालामबाय दा बे समाव नोंथाङा नैबे जिथु न' गंसे लुनायाव मा जोंनो गोबां न' गंसे लुनायाव दंफांनि खिरखि दरजा बायदि दिनैनि दिनाव पार्मानेन्ट बुस्थु ओंखारबाय बायबानो मोनो दा बेफोरबायदि सुबिदायाबो नोंथांनाव दङ आरो मा सुबिदा न' गंसे लुनायाव मा सुबिदा खालामना होनो हायो जोंनाव जेरै खिरखिनि खोथा बुंदों खिरखि दरजानि जोंनाव दरजाबो मोनगोन आरो जोंना काटनि दरजा नङा जोंना WPC दरजानो मिथिबाय जिथुनाखि काटआ मोनसे समाव एसे बैसो जाबा सेवलाङो ओमफ्राय एम्फौ एनला जायो जोंना बे बुस्थुआ जाया आरो माने फुल 20 years माने वारेन्टि होनो हायो जादों जों माने 20 years 20 बोसोर वारेन्टि होनो हायो माने खिरखि दरजा जुदि नोंथांनिफ्राय लानानै सेवोबा माने माबा मोनसे गाज्रि जायोब्ला हारसिंनो गाज्रि जायोब्ला थ' नोंथांमोना गोदान होफिनो मोनो बापरे 20 बोसोर वारेन्टि ग्यारेन्टि होननांगोन बेखौ जोंनाव मोननै रोखोमनि दं दरवाजा आरो खिरखिया मोनसेया जाबाय WPC चौकाट मोनो जोंनाव जेरै काटनि चौकाट बानायो बेनि बेबायदि आरो मोनसेया जाबाय UPVC आजिखालि ट्रेन्ड जादों बेयो माने बिल्डिंफोराव लागायो बेनिबो जोंनाव दा बेलेगनिफ्राय लाबोदों आरो खोब थाबैनो माने बेनिबो जों माने फेक्टरिखौ माने जों बानायहां जागासिनो दं आरो रायलायगासिनो दं कम्पानिजों
बेनि माने फिसा मोनसे फेक्टरि फार्स्ट टाइम फिसानो एसे फेक्टरि मोनसे बानायगोन आरो जोंनि बे सिलाफोथार ओनसोलावनो बेखौ सोरनि थाखाय बानायनो नागिरदों नोंथाङा जेनेबा आं बिजनेस खालामदों आरो रायजोनि थाखाय सुबिदानि थाखाय जाहाथे नोंथाङा गंसे न' लुदोंबा नोंथांनि सिमांनि न'खौ जे आबुं खालामनो हायो सिलाफोथारनिफ्रायनो नङा होमबा जेरै जों गुवाहाटि लखिमपुर डिब्रुगड़ थांनो नाङा आरोना जा बेफोरबायदि सुबिदाखौ लानो दा नोंथांनि मिस्ट्रि दिनै जोंनि ओनसोलफ्राव हयथ' बेबायदिनि मिस्ट्रि खम गैया नोंथांनि मिस्ट्रिया बहानि आंना गुवाहाटिनिफ्राय दं वेस्ट बेंगलनिफ्राय दं गुवाहाटि वेस्ट बेंगलनि गुवाहाटि वेस्ट बेंगलनि दिनै गुवाहाटिनिफ्राय जोंना रिलिंनि दं बे सिरिफोराव रिलिं जिथु होयो बेनिया गुवाहाटिनि दं बेनिफ्राय ओइ सिलिं पिभिसि सिलिंनिफ्राय बे गुवाहाटिनिया मावो ओमफ्राय वेस्ट बेंगलनिया मडुलार किटचन वार्डरब बेफोरबायदि खामानिखौ वेस्ट बेंगलना मावो आरो दा बेयावनो जोङो बे बाथ्राखौथ' हमदांनो हाखाबाय दा थारैनो नोंथांमोननो सिम्पोल देखायनि आङो दा नैबेखौ मा होनो मा मेटेरियेल होनो बेखौ बे WPC लबार बुङो बेखौ WPC लबार दा बेखौ लगायबा मा जागोन बेयो माने जेरै श' मोनसे थायो दिनै बे बुस्थुआ नोंना 15-20 बोसोर जेबो कालार थाङा जेरै न'आव नोङो कालार फुनो बोसोरसेयाव गाज्रि जायो ओमफ्राय दा जुदि बेखौ नोङो कलमजों जुदि बिदि लिरनानै बेयाव हुगारफिनोबा दैजों बेयो गोमोरफिनो माने लेथ्रा नांबा दैजों हुगारबानो साफा ओमफ्राय जेरै नों कालार फुनबाय कालारखौथ' नोङो बोसोरसेयाव हुगारजाला बेयो आरो बोसोरसेयावनो बेयो डेमेज जागोन बेबायदिनो थिग माने आरो बेफोर प्रिमियाम आरो बेफोरो जेरै एसे जिथुनाखि गोदान मानसिफोराथ' एसे मोजां मोजां न' लुयो नालाय किसुमानाथ' टिभि पेनेलनि खिथुनाव टिभिखौ ओरै होबाय बे पेनेल टिभि पेनेल बानायो बेफोरजों ओमफ्राय बेफोर जाबाय ओरै फै दा ओरैबो देखायनो नागिरदों नैबेफोरो नैबे जाबाय टाइल्स सिस्टेम बेयो जाबाय नोंना बेयो जाबाय माबा नोंना इउबि मार्बल शीट होनो बेखौ एकदम 3 mm थागोन 8 फिट गोजौ बेनिफ्राय 4 बाय 8 आरो टोटेल 32 स्क्वायर फिट थागोन बियो एकदम फुल टाइल्स आरो जेरै मार्बल टाइल्सआथ' बिराद दाम लायो वालाव लागायनोबा दा बे बुस्थुआ माने नोंना मार्बलनिसाय बहुत खम नोंना जिथुनाखि मार्बल बायनायाव फैसा खारगोन बेनि माने आधा फैसायाव बे बुस्थुआ जागोन आरो दा बेनिखायनो बे बुस्थुआ नोंना लगभग माने बे 15 केजि थागोन मोनसेयाव मात्र 15 केजिल' आरो बेयो 15 केजि पार केजि सिस्टेम नङा बे मोनसे शीटआव माने 15 केजिसो थायो माने बेयो बे शीटआव 15 केजि थायो माने वेट 15 केजि बे मोनसे शीटआव बेनिफ्राय बिसिम माने 8 फुट गोजौ 8 बाय 4 जोंनाव बेफोरबायदिबो बिबार मोनगोन जेरै न'आव बा अबेबा रेस्टुरेन्टफोराव जुदि सोरबाफोर बिबार नांगौ बेबायदिबो मोनो बेबायदिबो बेबायदि डिजाइन मोनगोन न'खौ माने इउनिक जिहेतु नों दहायनो बुंखादों रेस्टुरेन्टफ्राव ना होमबा रिजर्टफ्राव बले बबेबा मोजां हटेलफ्राव मोजां माने नोंनि न'आव थ' नों मा डिजाइन खालाम बेखौनो जों बानायना होगोन आरो जोंनाव लोगोसेयाव इन्टेरियर डिजाइनारबो दंखायो जुदि नांगौबा सोरबाफोर फैनानै रायलायफै जोङो हल न'खौनो माने मा डिजाइन बानायनांगौ जों बानायना होजोबनो हायो आरो बेबायदि सुबिदा रायजो ओमफ्राय बे फ्लरिं जाबाय आरो दा फ्लरिं माने टाइल्स जोङो होनो टाइल्स लागायो दा बेखौ नायदो गाहायाव उडेन फ्लरिं आरो बेयो माने टाइल्सनि जिथुनाखि जोंनाव दा नर्मेल टाइल्सफोरा खम दामि बेनिसाय एसे बारा आरो बेयो टाइल्सनि साय बेखौ लगायबा मा लाब दं बेयो नोङो माने आजिखालि मा जायो टाइल्सआथ' गुसु जायो नालाय बे बुस्थुआव माने गुसु जाया माने आरो बेखौ नोङो दिनै टाइल्स मोनसे बायबाथाय गुत्ताय न'खौनो माबाफिनजोबनांगौ थिखांफिनजोबनांगौ दा बेयाव नोङो बे मोनसेया गाज्रि जाबाय बेखौ नों बरननानै गोदान सोनो हाबाय जेनेबा आङो बे न'आव थालानो आङो बे बुस्थुखौ बाहेरायाव लांनोसै होमबा बेखौ एकदम बुखानानै आरो नों बेलेग रुमाव माने आरो शिफ्ट खालामनो हाबाय जेबो लस गैया माने टाइल्सथ' नोंहा सम्भब नङा गैया खनसे नांबाय नालाय गैला टाइल्सआ माने नेक्स्ट आरो बोखारनानै लगायनायनि खुनु माबा गैया अपसन गैया बेयाव नोङो जेबो गैया बेयाव नोङो लक सिस्टेमल'सो बियो आथा साथा होनाङाखै जेबो गैया बेयाव माने आथा साथा खुनु सिङाव जे टाइल्स लगायबा बोरै आथा नांगौ माने सिमेन्ट नांगौ बेबायदि सिस्टेम गैया डाइरेक्ट लक बे लक सिस्टेम ओरैनो नंगौ बेखौ जोंनि ओनसोलफ्राव गामिफ्राव लगायोबा निस्सय लाब जानक आरो जोंनाव बेफोरबायदि अल मडेलनि सिलिं मोनगोन आरो बेफोरबायदि सिलिंफोरा नोंना
दा नायदो दा सिलिंखौ नोङो नैयाव सिम्पल भाबै बिसोरो जों अफिस जास्ट श' आरो ना होमबा ओमफ्राय नों मा डिजाइन नांगौ बेनि सुबिदा दं हल सिलिंनिफ्राय लाना 2x2 आरो माबा मा होनो PVC सिलिं जोंनो मोनजोबगोन आरो बेनिफ्राय बे सफिट पेनेल सिलिं बेयो एसे प्रिमियाम बे एसे प्रिमियाम आरो बेबो सिलिंनि थाखायनो सिलिंनि थाखाय बेफोरबो सिलिंनि थाखायनो बेयो नोंना बेबो बिराद माने जोंनो 15 बोसोरनि वारेन्टि बे सिलिंआथ' सिलिं मोनसे लागायनाय खांनायनि उनाव नोंथाङा 15 बोसोर सफिट पेनेल बेखौ लागायोबा 15 बोसोर नोंथांमोना बियो जुदि 15 बोसोरनि गेजेराव माबा मोनसेबो जायो बे बुस्थुआ बे सफिट पेनेला दै दा बेफोरथ' एसे माने नर्मेल रेन्जनि बेफोरो नर्मेल रेन्जनि आरो दा बेखिनि बाथ्राखौनि गेजेरजों जों मिथिखाबाय दा नोंथांमोना सोरबाफोर बे सुबिदाखौ लानो लुगैदोंब्ला नोंथांमोननो जोङो कन्टेक्ट नाम्बार स्क्रिनाव होखागोन आरो गोजौआव जों कन्टेक्ट नाम्बार दोनगोन बिथांनि दखानाव फैनानै जोङो नोंथाङा नोंथांनि न'नि लुगैनाय बायदि डिजाइन बानायना लानो हागोन दा जों गुदामाव थांनि दा बिथाङा ओरैबायदि गंब्रै कन्टेनारजों माल लाबोदों नायदो बियो बेयाव बेसेबांबा गुवार गुदामाव मालानो माल मोननै गुदाम दं बेयाव गुदाम मोनसे आरो मोनसे गुदाम बेलेगाव दं बेयाव जोङो थांनो सम्भब नंला जिखुनु बे गुदाम बिथाङा बे गुदामाव थाखो थाखो जिहेतु माल थाखो थाखो नोंथांमोननो नांगौ बायदि बेयाव गासैबो माबाखौनो गोनां बुस्थुफोरखौ मुवा बेसादफोरखौ नोंथांमोननो होफैदों दा बेयाव नायदो ट्राकआ फैदों आरो गंसे लाइनाव नांसिगोन लाइनाव नांनो थाखाय रेडि आरो बेयाव आरो ओरैजाय माने गंब्रै ट्राकजों बिथाङा बे समाव माल दोनफैदों आरो दा बे समाव बेखौनो जों नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जे बे समाव बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बार आरो बे कन्टेक्टनि गेजेरजों नोंथाङा नोंनि न'नि समायना न' लुनायनि खाबुखौ बिथांनिफ्राय लानो हागोन आरो नोंथाङा कन्टेक्ट खालामनानै दाम दर आरो मेक्सिमाम दामाव सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोना बिथांनिफ्राय नोंथांनि न'खौ साजायना लानो हागोन बे सुबिदाखौ बिथाङा